एग्जिबिशन हल बेहायनो संग्राय सान्द्रि खबाइ हेबनायनि आइजें आइला मुवा बेसादफोर दं लोगोफोर दायो नै एग्जिबिशन नायनानै लादो आरोना। ओमफ्राय मा बे नों हेबजोबनाय ना? हो? सासे दंबावो ना? हिनजाव ना हौवा? हौवा लोगो ना? बबेनिफ्राय फैदों? उदालगुरिनि? फारगौ उदालगुरिनि नोङो? ए नोंहा हालबाजार बमब्रागुरिनि? अ मोजाङै हेबलांबाय थाबावबानो जाबाय आरो साबसिननो। माबे बेलाय? खखा? नैबेसो माबा जाख्ला। आं बारा मिथियालै मा होनोथाय। नै बेखौ मा बाहायो? फल'? बे फल' सोनानै लथा। बेखौ लथा होनो? जानथा। हा? नै बेनि बेसेना बेसेबां नै 50 रां। मा बुस्थु नै नोंथांमोनाव खख्ला 50 थाखा। ओमफ्राय नैबे माबे गिसिब बेसेन 80 रां। नैबे जेखाइ फिसा बेसेबां बेलाय? ए जेखाइ खबाइ 250। नैबेलाय मा बुस्थु बे? बे लावथाय। नैबे जानथायालाय? जानथाया 250। ओमफ्राय बेलाय मा बे? बिदि आरोना। ओमफ्राय नैबे फुंखा। ए नैबेलाय मा होनो बेखौलाय? ए गय फाथा ना? गय फाथा। नाम दंखाजोबो आरोना नै गासिबो। दे थाथ'दो। बे एग्जिबिशन हल ना बियो? ओरैजाय अल राउन्ड गासिबो मोनफा खथा दंखाजोबो। ओमफ्राय नै बेहाय बर'नि गानग्रा जोमग्रा दख'ना आर'नाइ गामसा बायदि मोनो आरोना नै बेहाय। नैबेलाय मा हटेल? बिजावजालि हटेल रेस्टुरेन्ट जानोबा नै बेदर हांनाय बिराद गोथाव नै नाथुर हांनाय। आयु नाथुर बोराय हांनाय नै। अमा बेदर हांनाय आन्ध्र प्रदेशनि बियो माबानि आन्ध्र प्रदेशनि नै नाथुर बोराय अमा हांनाय गोथाव जागोन। दादां फैसासो नैबे गोथाव मोनजासोगारो आरोना। मा हटेल बेलाय? आर'नाइ हटेलनो बेहाय बिराद गोथाव मोनजासोयो। सबसे साबसिन होननांगौ जाहैबाय आरोना आर'नाइ हटेल। नै दाहा बेनार पस्टारजों सिथाबलायनाय। ओरै बाथौनि सावगारिबो दङ। दिखियाजुलिनिफ्राय फैदों आरोना आर'नाइ हटेल होफैदों। नै दिखियाजुलि बेसेबांबा गोजाननिफ्राय जोंनि क'क्राझारनि पाटगावआव होफैदों। नैबेहाय नै इन्दि सिनि दख'ना जोमग्रा फास्रा आर'नाइ ओमफ्राय गस्ला सादोर बायदि ड्रेस दं आरोना बेहाय नै इन्दि सिनि। अबेनिफ्राय फैदों? उदालगुरिनिफ्राय ना? ओमफ्राय माबायदि नांदों दायो ओरैनो? गाबोननिफ्राय जागोन बे। ओमफ्राय ओरैनो नैबेलाय मा हटेल जाखो? हायद्राबाद एफसि ना मा जाखो? हायद्राबाद बिरियानिसो नै बियो। बिराद गोथाव जाग्रा मोनो। हैदराबाद बिरियानीनो। अब कहाँ से आओ? हैदराबाद। ठीक है हैदराबादनिफ्राय फैनाय आरोना हैदराबाद बिरियानी हटेल। वाव नै बेलाय मा मोनो? क्या मिलता है? कश्मीरी शॉल, सूट, स्टोल, स्वेटर, चूड़ीदार सब मिलेगा। कश्मीर का नतुन माल। कश्मीर का माल ना? कश्मीर का बढ़िया माल। बढ़िया माल। कौन सा चैनल चलाता है आप? आईना पुटो। तो आएगा ना फिर कल?
हाँ आएगा। ठीक है, हमारा नंबर में सेंड करना है। हाँ ठीक हम है। दिखा देगा बढ़िया बढ़िया माल है कश्मीर। हम बोलता है यहाँ के लोगों को कोकरेझर के कश्मीर से आया। कश्मीर से आया था, अच्छा सामान लेके आया था विंटर वेयर के लिए। हाँ। हमारे पास बढ़िया बढ़िया माल है, आप आइए। ये 3 दिन का बोरो फेस्टिवल है, हाँ। इसमें आइए पार्टिसिपेट करिए हाँ। और 20% डिस्काउंट भी हमने रखा है। आइए इस मेले का लुत्फ उठाइए। कैसा लगा है? यहाँ आके बहुत अच्छा लगा, लेकिन थोड़ा बारिश ने गड़बड़ कर दिया है। मेरे ख्याल में 1-2 दिन ये एक्सटेंशन होना चाहिए। बारिश का थोड़ा इम्कान था, कल बारिश आया बहुत, हाँ। इसलिए हम यहाँ के लोग कमेटी से निवेदन करता है कि इसका 1-2 दिन एक्सटेंड करने से ना लोगों को और भी मजा आएगा। आज कैसे चल रहा है? आज बोनी बटा हुआ है, आज दुकान लगा रहा है। हाँ। कल बारिश आया था, इसीलिए थोड़ा कपड़ा शपड़ा थोड़ा भीग गया, वो सुखाया है। हाँ। अभी उधर में कल देखो कितना बारिश आया था, वो सब हाँ। भीगा हुआ था, बोरा वोरा। आज दुकान लगाया, बोनी बटा हुआ। हाँ। कल से हम तमाम पार्टी को बुलाते हैं कि इधर आओ, इधर मेले का लुत्फ उठाओ। हाँ, ठीक है, थैंक यू। हमने 20% डिस्काउंट भी रखा है। हाँ 20%। हाँ 20%। हाँ थैंक यू। नै बिहालाय मा हटेल जाखोमोन नै बियो पपुलार फास्ट फुड कर्नार हटेलमोन नै बियो दाय जुबाय नै। अब कहाँ से आए? हैं? गुवाहाटी। हाँ गुवाहाटी से आया है। पपुलार फास्ट फुड कर्नार बियो। नार्जारी हटेलनि सालाय अबेनिफ्राय? दिकेजुलिनिफ्राय बिसना नार्जारी हटेल। बिसनोबो जाग्रा लोंग्रा बायदि गोथाव गोथाव मुवा बेसादफोर मोनजायो आरोना, मा जानो गोसो नोंथांमोना जुदि हाबफैब्लानो मोनजागोन आरोना। नै नार्जारी हटेल लिरनाय दंखायो, बेहाय लिरनाय दंखायो नै दिकेजुलि रड पस्ट अफिस बाटासिपुर 784111 सनितपुर आसाम आरोना। नै बिसनाबो नै अमा हांनाय, नाथुर हांनाय, खांख्राइ हांनाय दंसोगारो नै। बिराद गोथाव गोथाव जिनिस मोनजासोगारो माथो। मिसा मसाला ताके ओंगो एगादिनो गजर आया बाहारनिफ्राय फैनाय दकान ना? कहाँ से है? हाँ आसाम से आया। आसाम से अपर आसाम से आया। बानलु हांनायबो मोनो, बिराद मोजां नै। बिराद मोजां। सामब्राम गुफुर हांनायबो मोनो नै। गोग्रोमगासिनो नै अमा हांनाय, नाथुर हांनाय, ओमफ्राय ना गोलाव गोलाव हांनायबो दङ नै। मा जानो जा गोथाव गोथाव माम जाजोबनोसो गोसो जाबाय आं। हानहरदोलै जालाजोबथारनोसो गोसो जाबाय। आयु नै बिसोरना मोनसेल' फानो नै बानलुजों मैना फिथाइ हांनाय, माबा खागुजिजों हांनायल'। आंनासो आल्ट्रा आल्ट्रानि फैयोब्रा नै लागाव नाथुरा बोराय बोराय। नाथुर जायोब्रा बिलाय। आयु एम्फौबो नै एम्फौबो। आयु आलु हांनाय, माबा मा बेदर बे? बयलार। आयु ना गोलाव गोलावबो दङ नै। आयु अदाबाबो गोजौ गोजौ थाखायो। मोजांलै बिराद मोजांलै, गोथावलै। मिजिं ट्रेडिशनेल फूड नो कहाँ से आया है? रोंग गजान ना सेल्फ हेल्प ग्रुप साइड दुआर गोपुर बिश्नाथ से आया है। बिना मा जाखो? बावरागुरि डिस क'क्राझार आसाम बाबा लकनाथ रेस्टुरेन्टआ बन्द जाबाय दायो नै। आयु बेबो दावदै हांनाय दं नामा? नै बरिया बरिया हांनाय दंसोगारो माथो। मा जानो गोसो? आयु गोथाव गोथावलै। आयु बुस्थुफ्रालाय नै मा मा गानग्रा दङलै नै। आयु गानग्रा जोमग्रा नै मामिनि गानग्रा दं नै बेहाय। आयु बिराद सुन्दर सुन्दर गानग्रा दङलै। माखौ गाननो गोसो मोनगोन आरोना, मामि गानग्रा दङ नै। दिनै नोंनि ना? बहानिफ्राय फैदों? बाक्सानिफ्राय फैदों ना? ओमफ्राय दायो माबायदि नांदों? गैथ'आ ना, दिनैसो फार्स्ट टाइम नालाय। गाबोननिफ्राय जागोन आरोना। नायदो औ दे, गोजोननाय थाबाय। मोजाङै सोलिगोन उनाव।
फैसा खाङो फैसा लाङो ओमफ्राय नै ओरैजायबो बिराद मोजां मोजां ओरै बिबार मालानि साजायला जोबनाय दं आरोना बिराद समायना रमायना सुन्दर सुन्दर नायनो हागोन आरोना गुबुन ताते এটা প্লাস্টিক মারা দিবা अब कहाँ से आया है भैया রঙের পৰা আহিছো हैं ৰঙেৰ পৰা আহিছো रङियापुरा आइसु ना ओमफ्राय बिनियाव नै बिबार माला फुल बायदि बायदि आगर एकदम समायना रमायना रंगिना संगिना गाबनि बुंफबनाय बिबार माला दं आरोना सब फैनानै हाबफैब्लानो नुजोबगोन आरोना बिराद मोजां मोजां बिबार जायफोरा फसायो हाबनानै लांफैनो हागोन आरोना नै बिराद मोजां मोजां सुन्दर सुन्दर बिबार माला फुल दङ आरोना नै समायना रमायनानो वाव स' लोगोफोरा आं दिन्थिलांबाय थानोसै ओमफ्राय ओरैजाय बन्द' जाबाय आरो ना नै माखासे दायो मोनाबाय नालाय ओमफ्राय ज' थांनोसै जों दायो आयु हरैजायबो फुल एकदम बिबार माला फुलनि माबा दखान दङ आरोना हरैजायबो बिराद दखान दङ आरोना नोंथांमोना जायफोरा हाबफैयो दखान होदों ओमफ्राय बन्द' खालामगोन माखो मादैमोना बबेनिफ्राय फैदों ओमफ्राय उदालगुरिनिफ्राय दिनैथ' बारा मोजां जायासै ना मा जादों औ गाबोननिफ्राय जागोन ओमफ्राय ओरैजाय बन्द' जाबायना दे होमबा थादो नामा दे नै ओरैजाय बन्द' जाजोब्बाय नै दायो मोनाबाय हर थौबाय आरोना टाइमाबो जाबाय 9:15 जाबाय दायो माने जागायजेननायसै नालाय ओमफ्राय तारमाने जोबथ'जोब्बाय आरोना मानसिबो गैला नालाय दायो जागायजेननायसै नालाय ओरैजायबो दखान होंगो दोंगो दं आरोना एकदम आं बिदिनो थांबाय थाला एग्रिकालसारनि मा बें बें खारग्रा बेलाय आयु मा बुस्थु बेलाय गाखोलाय ड्राइभार थाग्रा गैया ए नै हेन्देल दङ नै हेन्देल माइ गायग्रासो माइ गायग्रा नै एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि ओमफ्राय नै ओरै दै दामायना दोनग्रा आयु मा दं नै ओमफ्राय नैबे मा बुस्थु बे आयु सालाय जागोन नामालाय नै बुम आयु नै गाखोनि बोरै हाबिया ओइ ओइ टेक नै एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव मा आइजें मुवा बेसाद थायो आरोना ओमफ्राय बेखौ बेहाय एगजिबिसननि गेजेरजों दिन्थिनाय जादों नै आयु माबा मेसिन टेसिन ओरै थालिर बिफां माबा बिफां दं आरोना एग्रिकालसारनि मा बिफांफोर थायो ओमफ्राय ओरैजाय माने खम बिबांनि हायाव मा रोखोमनि आबाद मावनो हायो बेखौ बेहाय एगजिबिसननि गेजेरजों दिन्थिनाय जादों आरोना नै दायो खोमसिबाय आरोना नुला नै ओरैजाय बे माबे हासारखौ बोरै माबानानै खालामो बिनि बागै फोरमायनाय जादों आरोना नै लोगोफोर बेहाय ओमफ्राय नै ओरैजाय नै ओरै नारें थाबाय आरोना ओमफ्राय ओरै नै आनारस बागान थालिर बागान गय बागान ओमफ्राय नै एवारनेस केम्पेन बाय PMKSY MSDK एन्टारप्राइज अथराइज डिलार फर प्रिमाय आं फरायबाय थाला आरोना नोंथांमोना फरायदो नै ओमफ्राय खोथिया फोनाय माबोरै खोथियाफोरखौ फोयो बिनि आदब खायदा माने बेहाय दिन्थिनाय जादों आरोना स' बेनो एग्रिकालसार डिपार्टमेन्टआव मा खम बिबांनि हायाव मा रोखोमनि आबाद मावनो हायो बेखौ बेहाय दिन्थिनाय जादों आरोना बेनि गेजेरजों आयौ एसामिस आं फरायनो रोंला थालिराबो नै जा मोजां खुंबाय दसेनो लासै ओमफ्राय नैबे आयौ DSLR केमेरा स्टेन्ड ना मा जाखोरा बेलाय फाग्ला रोंलायलालै आयु दै बरिं माबासो दङ नै ओरैजाय माथो बेजोंबो आयु ओरै थांबाय ओरै दै टेंकि थाहैबाय आरोना बेनोसै ओमफ्राय नै बे मबाइल कभार मोननो हायोना मबाइल कभार मिलहैना बेहाय नै मबाइल कभारनि गोबां रोखोमनि मबाइल कभार मोनगोन आरोना बे एगजिबिसन हलाव जेब्ला हाबो नै ओमफ्राय नै बिदि मबाइल कभारनि बायदिसिना रोखोम मोननो हागोन आरोना नै क्या क्या है कवर टेम्पर है ना
हेडफन है ना हेडफन ओमफ्राय मबाइल टेम्पार ओमफ्राय मबाइल कभार बिदि मोनजोबो आरोना जेब्ला एगजिबिसन हलाव हाबो नोंथांमोना जायफोरा नांगौ हाबनानै बायफैब्लानो जाबाय आरोना स' बेनोसै थेंक इउ नै ओरै बन्द' जाला जोब्बाय मोनाबायबो नालाय आयु नागाथलानि उन्दै बिबिनि नै नागाथला ब्रुम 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 आयु साबि होबाय नागाथला ब्रुम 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 होनो आरोना बेहाय हा ब्रुम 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 गिदिंला साबि होबाय वाव नै बाबुनि नानिनि नागाथला दङ ओरै मटर गारि सालायग्रा इयाव नो ओमफ्राय बैथिंजाय मोसानाय दामनाय देनाय मुसुरनाय जागोन आरोना औ बाय जौसां बानायना दोननाय जादों